थगायसुलि रजेनिसिम गोसोखां बिलाइ लोगोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङाव दोंसे गोदान खन्थाइ फिन आवरायनो होना आखायाव लाना फैबावदों। बे खन्थाइया बैसागोनि दोंसे रमान्टिक खन्थाइ जागोन। आसा खालामो आं बे खन्थाइखौ खोनासंना नोंथांमोना गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बिब्दिब्ला फै जों खन्थाइखौ खोनासंदोनि। दिनैबो गोसोआव दं आंहा ओइ रजे, थांनाय बैसागोआव नों आरो आंनि गोरबोजों गोरबो दांग्रोमलायनायखौ, अननायनि माबा मोनसे होनो गोसो मोननैजों गोरोबलायनायखौ। नाथाय गोसोआव दंना नोंहा दिनै बै बुब्लिनि दानसोरां बिलिफां हरनि समाव नोंदि बुंदोंमोन फारसे आखाइजों सोदोब जाया, संसारखौ हारसिङै सानजाया। नोंनोथ' रजे मिथिंगाखौ साखि दोनना आंनि खर'आव आखाइ होना सान अखाफोर बायदि नोंनि गोरबोआ नोंखि बुङाखैमोन आरो फेम्फोना बायदि गोजावलांहोआ नोंखौ। नों आंनि आं नोंनि जोनोम जोनोमनि बेफोरखि नोंनि राव नङामोन ना सावरायनाय हाबाफारिल'मोन नामा रजे? जेरै बैसागोआव बैसागो मेथाइ, धोरोमसालियाव धोरोमनि मेथाइ। नाथाय गोसोआव दंना नोंहा थांनाय हरफोरा बेसे निजोममोन आरो फागुना बेसेबां बाबेनखो, बैसागोनि अखाफोरा बेसेबां बाबेनलांखो। नाथाय रजे नोंखि फोथायबावगोन आंहादि दिनै संसार जायाखैसै। थेंक इउ लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो थुंगेबाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। बाय लोगोफोर।